শান্তিরবাজার বিধানসভা কেন্দ্রনি রাজাপুর বীরচন্দ্রমন কাঠালিয়া তাকমাছড়া বীরচন্দ্রনगर পতিছড়ি তাই লকিছড়ানো খবই বাইखरा देवीपुर एडिसि आमचाइ रग गोरों गोरों जागाओ फेकजांनाय मानि फालजागै दंमोनि जेतिखे पिरजागै दंखा आबनो कासुना बागिनो पुलिस रगनो साविबो मुंसा जाया ओंगै मथा खामानि सालकिसा सकांनो फेकजांनाय न केबेङै एक्शन कमिटि ओ एक्शन कमिटि ओ वानजै तिप्रा जागमा जत कथालायै आमचाइनि सिख्ला रगनो लामा करै दंमोन सय लामा तुमनाय नासिंबाय जेतिखे सामुं सगाङै दंखा बरबो बाबायसा फासिं खातुं जाखा ताइ फेकजांनाय मानि फालै दंनाय रगनो बर हजाक खलाय रेखा नरक चिनि सिख्ला बसंनो बोथारै दंके जोंबो नरकनो बागै ताइ याकारिया नरनो रिफ्रिगिनि दंनाय हाय हिनै नक बुरुम बुरुम ताबुक मेम्बारशिप मालाय मानि बाय बरक बाबायसा फासिं फानटर जागै तिनि ककनो थुनाय र सायखना रेखा फेकजांनाय रक फालनाय रक हजाक बायदि अरनि कुतुल बायदि और चिनि थिनाङो ता बोथार सिरि हिनै ताइसा ककनो थुनाय रनि बसकाङो बंनि मिटिं पाइ सायखना रेखा शान्तिर बाजार आमचाइनि बुकुक बदल रक हामबाय चिनि मेडिया रनो ताम हमले जे जा थांफानो चिनि मेडिया रसनो सापर्ट खातमाने बागायनो जों बाहा पालि तमान बागायनो हामबाय जों तिनि बाय कयदिनि थांका चिनि अ ड्राग माफिया रमनो रमनानि बागायनाय जे चिनि सराय जुबक जुबक तंनाय राव चिनि पारा एलाका व नस्तंगै तखा सराय राव तिनि परा करेखा सुना करेखा बिबाग जादाव न चिनि बसाबति राव नस्तंगै तखा अ हायनि बाङै जों तिनि चिनि बोरै बदलक खालायै नाय जों तिनि बसकां आगुलाय मान बरे वन जों नुखा चिनि जे कमिटि एमन बाबे जे सापुट जे कराकनै थांका बसकां गते बसं आगुगै थांनाय कराकनै थांनाय जे जरा ड्राग फालनाय रक बरं बते सत्रकं थं ताम हिमाले बरं तिनि फालै दङ न चिनि बसाबति बो साइ मानु माने नाय दङ मानु ता अ हायनि बाङै जों तिनि अ फालनाय रन बसं सत्र खायो माने सुजुग्रिवो जे जों वारनिं माने मतेव अ फालनाय रक माने कक बुसिना थं जों ताम साइ दं माने जों अ फालमानि जागावा न चिनि बसाबतिनि लाइफ नस्ट दंगो जों तिनि बसामा साना बर खायथा अनेक दिन 18 बछर नांगो बसामा सा बर खायथा थांगाके अ बसानि भबिष्यत बथा एक दिन अफिसार फन ओइ मानाय आ बर सितिनि ड्राग नावनाय नस्ट दंगो थांगाके चिनि लाइफ टाइम उंनाय चिनि भबिष्यत टाइम उंनाय चिनि दफा नायनाय दि जतनो से चिनि दफा वले हामिया मांसे क्लागे दंगो बुनि दफा नायनाय दि तिनि स्कुल गाय थांगाके चिनि दफानि साइ बुनि दफानि बसासे सात्र बांगै दंगो चिनि दफा वले कम सिङै दंगो अ हायनि बाङै जों तिनि अ बुमा बदल खालाका बोरै बदल खालाका बसकां आगुगै जों तेबो गराक थांनाय चिनि अ दलक इनके प्रशासन दं इनके जों जे दिनो रमखा थांलायका द्राग फाने रं मानजाखा मानजां मानि परेव जों बिनि बिहिनो माने प्रशासन यागो याफार मान परे 12 घन्टा सुसि दं रियास बरं हानि फेगुर हमानि परेव तेन दिनो हायनि हाय जों अ बरंनो मानफिका माने फारमानि यागबाय मालबाकिं मानखा बरंनो बसाबति छ जों नगा थाङै बरंनो गेराब खागा चिनि दलक बरंनो गेराब खायमान परे हायनि जों बरंनो याफार फिका बरं सावो जों अमनो माने एक साननानै हिनु एक साननानै हमानि परे फानता फान बरं कुनु एक साननायाखौ जे ड्राग माफिया जे ड्राग फालै दंनाय आ बरक खालै दंगा ता फान 48 घन्टानि बिसिङै थांका ता फान बरं अ फानायनो रमै मायाखौ अ न फांना ता जे ड्राग फानायनो बिनि पिछन त दंनायनो बरक माने इनके पुलिस रक चिनि आनि हिसाब इनके पुलिस रक माने जुरित दंगो अ हायनि बाङै न तिनि 48 घन्टानि बिसिङै फानसे पुलिस रक तांनि बरं रमै माया बरं कायसा प्रशासननि सामुं तांदि बरं ताहनि बरं तिनि ड्राग माफिया रमै माया आंलै दं जों इनके माने प्रशासनबो खोथाना मुसौ जों जे जों सामानि मतेव न बरं न जे दादि दाथाने एरेस्ट खायनानै ओंथों